टेलिभिजनाव दा समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि। बाथ्राया साननो गोनां जाबाय माखौ बे जों गोदो बुथारनायनि फिसालाया बियो सानसे समाव जोंनि सायाव फिनायबो लानो हागौ। बे सानब्रायनाय हुदा गोसोखौ लोरबांसो खालामो। नङा, बे आंनि थावनि न'आ जे बिफानि मुङावसो दं। जोंहा मालाय आथिं आखाइ गैया नामा? नुबानो फैनांगौ बेखौ। गुड, अब्ला जों दा मोनायावनो बिखौ सेस खालामनांगौ, मिथिबाय? अके। ओइ बिमला, दाबो जाया नामा? गोख्रै खारबो, गोख्रै थमामाथ'। हनै खारबाय, गो बुसोन। ओइ, सोर जाखो नोंसोरो? आरो मा जादों? नंगौखौ फोरमाय, आं हेफाजाब होगोन। आंखौ मिजिं होनो, बे आंनि बिनानाव बिमला। नाथाय मा जादों? जों उन्दै समाव बुथुं होननाय सासे मानसिया आइ आफाखौ गावथारदों आरो बे मानसियानो मैया हराव जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन। जों खुनुरुखुमसो बे जायगासिम सफैदों। मिजिं, नोंसोरबो आं बादि दुखुथिया मानसि माथो। नाथाय दुखुथियानि आखायाव दिनै नै आंनो नांगौ माखासे मानसिनि फिननाय। हारिनि थगायसुला, फोथाय खेबस' आरो दालाल। मा गिदों? नैबे बुग्दावा मोजां मानसिखौ बासायग्रा आरो गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांग्रा। मा गिदों नामा? फै, बाइकआव गाखोफै। फै होनदों, गिनो नाङा, आं दङ। मिजिं, नोंनि जारिमिनखौथ' नों खोन्थानायलाय बुजिनो मोनबाय आं। मा नों आंजों जुजिनो खारफानो हागोन? मोजांनि जुजिनाय, गाज्रिखौ फोजोबस्रांनायावबा आं खारफानो हागोन। थेंक इउ मिजिं, थेंक इउ। आं आइ आफाखौ फोजोबस्रांग्राफोरजों आं जुजिगोन। बे मैहुराव गाज्रिखौ फोजोबस्रांगोन, मोजांखौ रैखा खालामगोन। हेन्डशेक। बाह बाह बाह। नाथाय बाथ्राखौ आंनि बिनानावा खोनानो मोननाय नङा। गुड। आंनो फिननाय
आंनि आफाया पावार ग्रेडनि अफिसारमोन। आंनि आइयाबो सानसेखालि फुजानि खरस लायनो थांनायाव बमाजों थैयो। बेनि बोसोरसे उनावनो आफाखौ सोरबा लांखारो। दिनैसिम 5 बोसोराव हाबबाय, नाथाय रावबो खिन्थानो रोङा। आंहा सासे गोजोनस्रि होननाय बिनानावबो दङमोन। बेखौबो सासे सेंग्राया गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामो। उनाव सेंग्राया लानो गोसो गैयिलाय आंनि बिनानावा सुइसाइड जानानै थैयो। आदामोननो माबाफोर नांगौ? आंनो नांथ'वा। बे जिनाहारि खालामग्रा मानसिखौ सिनायोना सिनाया? सिनायो, बेखौनोथ' फानथानानै दं आं। आइ थैनायनि मोननाय रांजों, बेखायनो हाथियारसो बायदों आं माखासे मानसिनि फिननाय लानो। बे गेमखौ आंबो गेलेगोन। हामा जाखिलायबाय हा बबे जायगायाव गनांगौ बबे जायगायाव सेन गफैखोसै हाबाब सेनाबो बबाव गनांगौ बबाव गफैखोब्रा जेराव जागौ नोंबाय बावसो गफैबाय हामा जाबावनांगौ जाखो आयौ मा होन बाबु गिदों नामा? आयौ निमाहा होदोलै बानायसो आयौ नोंबो लिंदोंना नोंबो लिंदों आंखौ बानायसो होनोलाय? दा फोजोबसै बाबु आंनिफ्राय बै समाव साख्रि होननानै रायजो जाना दंना जानायखौ बानायसो आंनि नैबे सिखोना बानायसो माखासे गावनाव फोजोबसिगोन देवानि बाबु जमनानै थानाय जिबौनि खुगायाव मोख्राया बारस'फैदों। सिखार खालामनो थांनाय समाव मैया लामायाव गसंथेफैदों। पाबनि लामायाव थाबायनाय लांसुनिया देवानिया दिनै मोसानि खुगायाव बारस'फैदों। दिनै नोंहा जेबो रेहाय गैया। नै बिसोर बिजिरगोन मानो सिनायनानै सिनायै बादि बानायसोमोन। बे जुगाव सिनायनायासो सिनायनायखौ गावथारो। बे देवानि खबरदारलै खबरदारलै बानायसो आंहा हिनजाव दं नोमाने दंलै बानायसो गायसुला साला माथो नोंखौ खम नङालाय? मोजां मानसिया गाज्रि खामानियाव ओंखारनांगौब्ला गाज्रि मानसिनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन हाबा मावनो हायो। साक्सेस बिमला नों बिदि दुखु जाबाय थानो मोना। नै आं सनानि हार लाबोदों। नाजावदो जाम्बि। आं नोंसिनि न'खरनि जाथायखौ गासिबो मिथिजोब्बाय। नोंसोर जेरावबो थांनो नांलिया। बुथारग्राया सोर? जोंनो फिननाय नांगौ। बिमला नों गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथा बुंगौमोन। माने नों राजिब्ला आं नोंखौ जुलि खालामगोन। मा गाज्रि मोनदों? प्लिज जाया अननानै फिननाय हो। नों जाया बुंब्लाबो आं जेबो गाज्रि मोना। नोंसोर सानैजों मोजां मोनलायोबा आंहाबो जेबो हेंथा गैया। मिजिं नों दिनै बहा दं? आं दि नोंखौ अराय सम गोसोखांबाय थायो। बे फाग्लिफोरना हरनाय हौनै आंनि बयफ्रेन्डआ। हैद फाग्लि मिजिङा? येस। थांदो रायज्लायहैदो। जों रावबो नायहरा। औ जों रावबो नायहरा। नायहरा नङा नोंसोर नायहरबाय था। मिजिं औ फेरफेला मा खौरां? आंनि गोसोनि बाथ्रा फोरमायनो फैदों। आं बुजियाखै। नुबाय बिसोरखौ माबादि नायनाय आंबो मिथिगौ फेरफेला। आं नोंनि बुंनायखौ हेव खालामाखै।
नाथाय नांगौ समाव आं फिरफिलाखौ दैखांनायाव गोब्राबबो जानो हागौ। नाथाय मिजिं आंनि गोसोआ दि मानिया नोंखौल' गोसोखांबाय थायो। थाथ'दो मिजिं लोगोफ्रा जंखायहरबाय। बाय फैदो लोगोफोर। बाबारे जोंहाथ' बोसोरसेनि उनाव फाइनाल इयार जाहैबाय। बिनि उनाव मा खालामगोन नों? आं बाहेरायाव ओंखारलांनोसै ओरै गवा फारसे बेरायहैनोसै। आंहा न'आवसो थानांगोन। दे बिदिब्ला। औ मिजिं औ फिरफिला मा? आइ लाबोनाय नै। नाङा फिरफिला। थाइसे हरनाय। लादो। Dear children, so far as the academic performance of Mr. Mijing Basumatari is concerned, he will surely secure the rank in the ensuing higher secondary board examination, I hope, and uphold the glorious tradition of this Johar Novodoy School, Kokarajar. Not only in the academic field, we feel proud of his sports talents too. We know last year in the national level athletic meet of JNV held in Chennai, our school won 10 gold medals, 12 silver and 5 bronze. Out of 10 goals, Mr. Mijing won 3 gold from his own end, and our school secured the second position. This year, we are very happy that our school is going to host the 20th Novodoy Schools athletic meet here, and I do hope Mr. Mijing will present more goals to this school, Novodoy School, Kokrazar, Ransaida. Thank you. So after the clap only you have to take a start. First position goes to Mijing, second position goes to